खुलुमबाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै सामब्राम गुफुरनि आसार बानायनो लादों। ओमफ्रायहाय बेहाय होनो लानाय मसलाफोरा नैबेयो जिरा गुन्दै, दुन्दिया गुन्दै, बानलु गुन्दै, बेसर, संख्रि, हालदै। दा आङो सामब्राम गुफुरखौ मोजाङै सुनानै लाखाबाय। ओमफ्राय आं हानोसै। ओमफ्राय आंना सामब्राम हानानै लानाया जाबाय। ओमफ्राय नैबेयो जिरा गुन्दै, दुन्दिया गुन्दै, बानलु गुन्दै, संख्रि, ओमफ्रायहाय हालदै। दा आं बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय आंना मिक्स खालामनाया जाबाय। आं दा बेखौ सान्दुङाव फोरानहैनोसै। ओमफ्रायहाय बांद्राय गोबाव फोराननाङा, आधा घन्टा फोरानबानो जागोन। मानो होनब्ला सामब्राम गुफुराव बांद्राय दै थाखाया। साराया गुदुं जाथारबाय। आं दा थाव होनानै लानोसै। थावा गुदुं जाबाय। ओमफ्राय आङो गेसखौ खमायनानै लानोसै। ओमफ्राय आं सामब्राम गुफुरखौ हरनोसै। नैबेयो बेसर, जिरा, दुन्दिया गुन्दै, बानलु गुन्दै, हालदै, संख्रि, दा आङो गेसनि फ्लेमखौहाय एसे बारायनानै लाफिनबाय। ओमफ्राय आं मोजाङै एवबाय। ओमफ्रायहाय एवनाया जाबाय आंना। गेसखौहाय अफ खालामनानै लानोसै आं, आसारा गुसु जानायनि। ओमफ्रायहाय आंना आसारा रेडि जाबाय। आं दा बाहाय लेबु भिनेगार होनानै लानोसै। लेबु होबाय। लेबु होनानै एसे एरनानै लानोसै। ओमफ्रायहाय भिनेगारखौबो सामसनैल' होनांगौ, बांद्राय होनांलाया। आं दा भिनेगार होनोसै। ओमफ्राय भिनेगार होनानै एसे एरनानै लाबाय। ओमफ्रायहाय आं बेखौ कासनि बथलाव सोनानै दोननोसै। बे आसारखौहाय गोबाव दोननो थाखाय बांद्राय बुरजा थाव होनांला, मानोना आं भिनेगार होखाबाय। दा आङो कासनि बथलाव सोनानै दोननोसै। कासनि बथला नैबेनो। ओमफ्रायहाय लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।